बिथांमोन लुकुरगिनो खाओ कक आचायो जे जों राजनीति बाय राजनीति खालायो पेंलायलिया आं जतनो सानानै मोचों जदि अम हायके बाबा सुगि दंखायो जे जों राजनीति खालायके उंलिया राजनीति खालायनि कोनो उपाय गैयै कारण नों गणतंत्र देशो दङ नों राजतंत्रबो दंया गणतंत्र देशो ओंखाय नों राजनीति खालायनानै नांनाय कारण खरकसा लुकु आदम चौकजा खारका बिनि बिसिंथि जत सामुंनि आमचाइनि लामा दै कारेन्ट हस्पिटाल जे साबानो जेकुनु केबें मुं थाइकांखाय अ लुकु आदमनि बिसिंथिनो आ केबें मुं एबा आ समस्या रनो समाधान खालायजागौ কিন্তু চিন্তাनि बागै राजनीति खालायै दंमोन मा खालायनाय तेकुनु विकल्प लामा गरै दाखुर बुखुरत हायनि बागै जों त्रिपुरा हाव 60टा विधानसभा बिसिं मात्र 20टा सिरि त्रिपुरानि बागै खाथिजाक दङ आ 20टानि बिसिंबो गोबांमा जागावनो ताबुक सिनि बरग्रब मात्र 45% 40% अमहाय कतिनि नंनि मोहनपुर कन्स्टिट्युएन्सिनि साबो एमएलए आबुनरक सयमान फानसे आमसुक बोसोर जरा जों बुइ दफानि बरग्रमान सिनि अयासि बाय जों बुद्रिलाय फायलायके जेफोर मेसिन कुरिका फ्रु तंलाय फायलायके जों तामुमानका अ आमसेनि लुकुरक मुंसामानानै गरै आबुनि बागैनो फाइबि चिनी भारतनि संविधाननो जोंबो हामजागौ अ भारतनि संविधाननि बिसिंथै 2-3 दाराव स्राय सिजाक दङ कोनो जाति कोनो दफा निजिनि हाव जदि बर खोमाना नाय दङखाय निजिनि संस्कृति निजिनि कक बेबाग जदि खोमानानै नाय दङखाय आबनो मोथाङै नारगानि अधिकार दङ राइट्स दङ निजिनि हानो प्रोटेक्ट खालायनार गानि आबो जों भारतनि संविधान नि 2-3 दारा जों आ फानरुइ दङ हायनि बागैनो फायदि जों त्रिपुरालेण्ड हामजागौ ग्रेटर त्रिपुरालेण्ड हामजागौ त्रिपुरालेण्ड बाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड किसिजा फेरमुं दङ आबो हकै आईपीएफपी दंफ्रु जों त्रिपुरालेण्ड के सुदु एडीसी एरिया जे एडीसी एरिया डिमार्केशन खालायजाक दङ आ एडीसी एरिया नि बागै सिमी जों त्रिपुरालेण्ड सान किन्तु चिन बुबाग्रा तेकिजाक कटरखा वानसुका आबोते सिनि जेमन पार्टी पटिसरा तो जनरल एरिया आरो चिनि त्रिपुरासर दङ आनि सिमनाव मताय गामि दङ दलदलि गामि दङ जेटा एडीसी एरिया खबजा गया अमहाय त्रिपुरासानि गोबांमा आमचाय जेमन आगरतला दिनि किशनगर बनमालीपुर चिनि कमलपुर रग अमहाय गोबांमा थाय दङ जे थायो चिनि त्रिपुरासर गोबांमा निजिनि जागानि कागज पत्र बेबाग निजिनि बुंगै फियाबा एडीसी एरिया होया गोबां खाथियां थांनाय हायनि बागैनो जे जागाफान दंथुं चिनि त्रिपुरासा जेकुनु जागाफान दंथुं आगरतला फान दं बनो कायसा काउन्सिल नामै आबोनबो चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्डनि आन्डार जों तुबनानि उनथुं आबो चिनि बुबाग्रानि हारमुं हायनि बागै जों जत त्रिपुरासानि बागै वानसुगिनो दिनि आंबो खरसा आईपीएफपी दंमानि दिनि बुबाग्रानो लगिरिनायनि उमुचुंखा ते लगिरियै दङ दाबो सुजाते ते जे थियासा जरातेनो दिनि बुबाग्रानो जों लगिरियै थानाय ताखरबो करो कारण जों अमहाय लिडार मायाखौ लाइथांनाय सालो निजिनि बायथांनि रां पैसा खिबिउै निजि बायथां जेकुनु प्रब्लेमाव आगगै सामुंख्लायनाय चिनि बुबाग्रा बनांखागै तंगै माखमं फादार हास्तेव सात राजानि दन बिनि थानि दङ रां पैसानि आमसुबो अभाबिया जेसु जों अभाब तंगै मानखमंले आराम खायनो फियाबा प्रतिनि त्रिपुरासरनो माया नांजागौ खायरंजागौ कारण बिनि बोसागो चिनि त्रिपुरासरनि बुथुइ दंमानि बागै प्रतिनि चिनि त्रिपुरासरनो मोथांनानि बागै जायतगै दङ हायनि बागै फायदि दाखुर बुखुर कोनो किरिनानि गरै এই बुसु किरिसिनाय जों किरिमां बुयो जों उमसुकै जों उक्लखौ उसरुका चिनि थिगुंगो दाबो देवाल नाङै फंगा ते उसरुनि जागा गरैखा जों साख्रि खायतानिबो किरिबो बाजार थांफुरबो किरिबो साख्रि मान गांगै ट्रान्सफार थानाबो किरिबो ते बुसु किरिसिनाय फायदि आंसुक बोसोर किरिउइ दंमानि सुलाय वाइसाबाय अ चिनि 2023 एकबारै ते किरिलियाङै वाइसा फाइटिं खालायनाय सिवनो थानसालि बिसिंते चिनि बुबाग्रानि बिसिंते आमोसे चिनि बुबाग्रा नायब्ले आमनो चिनि लास्ट फाइट
কারণ 2023 ni pore जों 2026 omo haikaite fight khainani sini kuno chance tongla jora tongla गोबां IPF ni supporter rok hai kiba jebor lukurok anu budrika অবশ্যই আং স্বীকার করে বড় বুদ্রিউ না আং বো এমএলএ কা কিন্তু তিনি বড় হিলো বো খরকসা IPF টি जोंसे বুদ্রিউ বনে এমএলএ নাম হো বো তিনি চিনো খিবি কলাঙ্গো খিবি কলাই আতা খরক বুখরক নরনো जों তেবো কাহাম জাগাও তাংনা বাগছে जों সামং খাই দङ তিনি IPF টি ইউজে তংই তংনাই মন্ত্রী তङ এমএলএ তङ তামরি ইমান কা টিপ্রা সরক ন কাইসা জাগানি পাট্টা ফলন ধরিউই মাইয়া টিপ্রালেন খাইতো খিবি সেরিগ্রাদি কাইসা জাগানি পাট্টা রিমিয়া টিপ্রা সরনা চাকরি রিমাইয়া যদি এনসি দেবলমানি ক্ষমতা দরকার ও তিনি এডিশনাল ডাইরেক্ট ফান্ডিং বানো রিমান খামু টিপ্রালেন রিমি বালাংলিয়া খারি বালাংলিয়া চিনি এডিশনাল ডাইরেক্ট ফান্ডিং টিপ্রা সরনা এটলিস্ট 5000 চাকরি মারি নাই মান খামু বলে Kita sebenarnya sini ekonomikali rang pusat di dia semua kita unnati kamu sini tipra sorok. Dia buku bai sini tipralen hin tong abai. Ini menteri MLA man ya golo buku tu hasil pulang tu tipralen ni kau kerja. Tak bisa kalau election kasih faidua. Haino tipralen ini ciri kita abai enggak tak korup buku. Niji power man ka, niji komatawa asuka. Dia mana tahu tipra sorok tamu riman. Itu tamu man kasu. Mohanpur subdivision ni bisingo land allotment committee porjonto khlai langlia sumuriman khamla chini tiprasar no sungo juni land allotment committee o jaga khlai chini tiprasar no dawi kalam man khankai sabna dawi kalanka OSDPU doctor SDM CDPU borono land allotment committee sanamini norno te land allotment di lang sino जों बामुटियानि एमएलए सं बंगनि जनरल एरिया नि बागै लेन अलटमेन्ट कमिटि खलाय बरखाय जागानि पातार रिलाय तंलायो गा आमर ननुगै सिनिखै खावायो यादिबा जों खरसा एमएलए ngै बेबाक जों नुगै दङ सिनि दफानो मुंसारि माइया आ जागा एमएलए सिनि सावै निजि बायथां सिनि हामै अ दफानो कोनो मुंसारि मेयन्ते आं आ जागा एमएलए तंगै तामो खायनाय कोनो लाभ करै ताखरो बुखरो नरनो बसो जरा ताको IPF टी खलाई तंगाय रन तिनियो पानानि मिसिं सानानि मुसुंगो ताखरो बुखुरो नर तिनि आजागा तंगै ताबो इलेक्शन गालाव फायदा ननो राबार बागानि नै वाक्तक पुन्द्रि नै निनि बुसापति निनि बुफायंगो चाकरि नै तिनि नर ताबो आजागा कसाय दंखो माजे माननो मानखाय काहामको नाहारदि आमति हायकेने CPM रो बरि थारबले गोबां मा लुकुरबनो राबार बागान रिखा नाव रिखा वाक्तक पुन रिखा किन्तु आमो बायसि नि दफा मु थांजागनोबा हा मु थांजागिया ताखुरो बुखुरो मु थांजागिया वाक्तक पुन ते चाकरि रिमा बायसि नि दफा मु थांजागिया गुबै हामजा मुंबाय सिनि दफानि बागै सामुं खलाय यासा पलन्तो सिनि दफा मु फियक मानानि कोनो चान्स क्रै उसकंगनु खाबनो बलेद्रो राजा चरण ताउ साइतंगो दृश्य के तिनि बियां कमाय थांगा बा आंगागे IPF खलायफोर सामानि दङ IPF नि नेतारगा एखाने एक दिन एखाने दुइ दिन हिनि जोंनोसो मोखराबाय सुतो बान्दर मरन बायदि हिनि आं बाय जोंथ' आनसिबले नों आमा हायके खरसा टिप्रा साबरगनो मोखराबाय सुतनाय मेया जेकुनु बरगनो नों मोखराबाय सुतानानि निनि कुनु अधिकार गै हायनि बागै आं बनन लिगेल नोटिस रहका नोंथां बाहायके नों मोखराबाय सुयमोन सिनि बरगनो बापुर की जागै ते जबजल जाखा खरसा सेराय बरगै आइन नोटिस रहर जागा कै जल जाखाबले उसंगे सो ताबके बिसुके दुबो जागा सिफ्रा मथा थांनाबले ताङै थाया तंनाय जों सिनि लुबाय अ जागा एमएलए जायसिनि तंना सिनि उद्देश्य तिफ्रा हानि तिफ्रा सरनो फुयागनि न हाय सिं जुदि लुबि गांगै सिं दिनि एमएलए सिबो आसु उइ तंगै मंखामं नरखाय सारा गया तिफ्रा सनि बागै फाइसा कफानो सारा गया तिनिखाय निनि क्षमता करेंगै नोंथाबो राजबारि बेसिकांनि मूर्ति नरक साजा गया आकब सहि दङ स्वामी विवेकानंद मैदाननि बुमुंतिनि आस्तबल नरै स्वामी विवेकानंद खायदानो नों साजा गया नि साव प्रमाण तुबुदि नों जे आफ्रु साजा गया ngै सामानि आमो हाय कुनु मारि जों नुया अ हानि तिफ्रा सर केबो मारि नुया नों जाफ्रु साजा गया हि सामानि नों तिनि क्षमता करेंगै ताबके सारा गो हायदे तार माने आमनि अर्थतानो
aboni orthona ang sit hamjago ang sito tongfurka ang saragya ang tini sit kirika ang takai sarago akok seble जों सीट टंफुरबो सावो सीट कुरिफुरबो सावो सीट नि बागै लुपुंनानै हते आंनि जितावबो आईपीएफटीओ तंगांकै 200 केतनो तिनि मन्त्री सुनामा तंगो ते मन्त्री अफरबो खलायजाका जों मन्त्री नाहारिया जों तिप्रासानि तिप्रास सामं एका तिप्रासा दफानो फियोगानि बागै सामं खायना बागै जों सुमायतांनि नगनि नखरजा जों तिप्रासानो जास्टिस रिनाय जों सीट न लाथिरि हो जों अजागा एमएलए सीट चाइ तंगानि एमडीसी सीट चाइ तंगानि बागै जों दफा यापरि सै फैया ताखुरो बुखुरो हायनि बागै नरकै दफानि कक सारा गया जेसेबानो बुखा खामैबानो थांगों बुखति पेरना गया ताबुखे बरनि पेर जे मानिक सरकार कोन दिन फाना सिले तिप्रासानि रिसानो कतगो सेरिया ताबुखे मानिक सरकार रिसानो कतगो रिजा कोन दिन जों नुयाखो जे तिप्रासानो चिफ मिनिस्टारनि प्रोजेक्ट खाययाखै बसिकांगो इलेक्शन गराय फेमिनि ताबुखे इतिहास ना थाङो तो बरम गोनां जितेन चौधरीनो उसिगां आस्तबर मातो बरक जितेन्द्र चौधरीनो चिफ मिनिस्टार प्रोजेक्ट खाययाखै बसिकांनि 2023 नि चंमारियो बरक लराय खायनाय आगिताम खैतों नुक खबले किंतु ताबुखाय तेकुन उपाय गरिका चिनि बुबाग्रानि बिसिंति अ हानि बुसारक थानसांगि तंमानि नुगुइ तंमानि बागै बरनि बखरक मिहुइ तंग दाखरो बुखरो हायनि बागै फादि अ चिनि मोहन दुइ नং मोहनपुर कन्स्टिट्युएन्सिनि चिनि तिप्रासारकबो ताबुक सिका जेल बरक जे सेइ रतनलाल नानो जों बुथ रुइ ते क्षमता रहलाय लिया बसिगां तेसो चिनि यासिबाय जों बनो जवाब रिनाय नरिनाय नों चिनि तिप्रासानि बुथ बायारो मन्त्रि तंगि तिप्रासा आमथायो नायफाया नुगानो जों भर्ती हायके जवाब रिनाय आबो जों साइलेन्ट जाय केबोबाय वालाइया चिनि फानि गणतन्त्रनि पावार दङो आ पावार आ क्षमतानो जों बसिगांनि 2023 नि बिसिं जों फुनुंनाय हायके चिनि दफानो जों फियावनि बागै सामुंख्लायनानै दाखरो बुखुरो अ आमजानि गोबांमा बिजेपि खालायनाय चिनि बन्दुरो दंगायो बरनबो आंथिनि अपानानि बिसिं सानानै मुतुगो नरक आसुनो बिजेपि हामजा गांकाय बिजेपि आसुनो तिप्रासान बागै सामुंख्लाय हकाय तामनि बागै ताबुकनि बर्तमान मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा दिल्ली थांब्रमब्रम मेमोरेंडम काबो बंगनि कयमुलुनिया धर्मनगर जिरानिया अमो हाई सिटी ताबो ऑलरेडी अब म्युनिसिपल काउंसिल जा आबनो तेबो स्मार्ट निस्लाय सुपर स्मार्ट सिटी खालायनाय बागै बर प्रोजेक्ट जमरिबो सेंट्रल गवर्नमेंट नि थानि आरो साबतं सिनि बर आमो हे एरिया सिनि बर साबतं तंनाय दे तं आबो जोंबो बीजेपी खालायनो सोंना नांनाय नरक आसुनो तिप्रासा बीजेपी खालाय तो हांगा जनजाति मोर्चा हांकै दा बिदुखै दाबला जनजुता मोजाहिनि फारे कलांका जों तो आगि हिमराय गया तिनि दा बिदुत सावि कलांनाय बागै सावि दङ हेलो आमनो वान सुगि जों सामुं खालायले मानले एबुसि राजनितिनाव हानजाबाय सिमि जों दफाना फालाय सिनायदा बनि बागैनो ताकुर बुकुरक तिनि जे अरब फाइ मानजानाय जत ननो आं बेलेका हमबाय मारियो नरो आसे जरारि नाइसिं तंगानि बागै तिनि नरो बायमालाय अजागा जे जयनिं खालायनाय जोंबाय फाइनाय रकमबो आनि खाकसामा तै लामसक मुं नरनो याफारो खाबाय तै अ आमजे ताबुबो जारा बीजेपी सीपीएम आईपीएफ खालाय तो गंका बरनबो कयनाय फादि जों अवाइसा सिनि थांनानै लामानो जों फंलायदारि जत तिप्रासा थानसा खायो अ थानसानि बिसिंति बुबाग्रानो लगियो सिनि दफाना फेवलाय सिवान जत काहाम गुरुं दंबायदि बुबाग्रा आइ लोकं तिप्रासा दफा आइ